हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हामनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव दे सनाफोर मादैनि चेनेलखौ ओमफ्राय मादैया नै आंनि बारि खनायाव थुब्रासे बिबार बारनायखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामबाय मा बिबार होनो नोंथांमोनहा मोनथियोबा कमेन्ट खालामहरबानो जाबाय दे नै लोगोफोर आंहा मैथा बांगालजों दाउजों संसैलाय थाव सेरबाय नै मैथा बांगाल हमथाना एराबा एरजाया हो लोगोफोर बे साराया एसे बारा थिग नङा आं हारसिं एरजायो पानि दै होना रुनोसै आरामनो गोबावनो एसे हरबावनोसै ग्रेभि जानोसै एसे फाइनालि लोगोफोर आंना मैथा बांगालजों दाउजोंआ मोनबाय बिदैखौ बिदिनो दोनसै लोंनांगौ एसे बिदैखौ मानो होननानै बुंबा सान्दुं नांनाय मा नांनायफ्रा एसे फ्राद जाथारसै संख्रि बानलु साखिजोब्बाय दै लोगोफोर नांबाय खांसै ओमफ्राय कालारखौनो बोरैबा गोजा जाखेखेसो नुयो बे केमेरायाव रोमोदोद' साइजसो जाथारदों ओमफ्राय हेल' सनाफोर मादैया जानोसैलाय ओमफ्राय मैथा बांगालजों दाउजों ललिपप मोनसे दंखायोमोन नै ओमफ्राय भिन्दि भाजा नै बानलु गोसोम दं जोंहा न'आव बे बानलु गोसोमखौ दाबादियाव बानलु मोजां नङाना ओमफ्राय बेखौ जि मोजां मोनो आं जानो मैथा बांगाल दिनै फार्स्ट टाइम लोगोफोर बोथोरनि मैथा बांगाल बिदै लोंनांगौहाय लोगोफोर सान्दुं नांनाय खारो दा नै उन्दुनो रोमै मोनबायना दाबादियाव मोनदो गोथाव जाखोदां गदाया बरिया जादों मोनलायखायो गोथावानो एबार ओंखाम गुदुंथार दासो मोनदों गुदुंथारहाय ओंख्रिया ओंखामाबो मैथा बांगालानो 10 थाखा मुथा ओमफ्राय बोराय बुरि फुला खेबसेल' जोबबाय मोजाङानो नङा
जि गोथाव मोनलोङो दैखौबो ओंखाम उखैनानै ओंखाम गोथाव मोनबाथाय दैखौबो गोथाव मोनखालायो नै मा होनो बेखौ मैखुन ओरैबायदि मोजां ना दिनैनि दिना सान्दुं दुंदो ओमफ्राय बार खोलो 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 मैयाथ' देन्जार गरममोन दिनै बार दं बिराद गोथाव जादों दे ओंख्रिया नोगोद गोथाव जादों ओंख्रि बिदै लायबावनोसै आङो बेखौ जाग्रोनानै बांद्राय बुरजा ओंख्रिबादि जानो इन्टारेस्ट मोना आंना मोनसेजोंनो गोथाव मोजां मोनो आरो नाबो बेदरबो बाथाय बाबाय ओंखामबो जानो हाया जा फुंबाय आं लोगोफोर दाख्लैबो रागासो हामदोंमोन ओमफ्राय हामबाबो जि गाज्रि नुयो लेथ्रा फुं होफिनबायहाय आं
बयबो बासिबाय थायो एबा गावदां जाफिनसै आङो बेखौ ओंख्रि बिदै एसे लायनानै जाबावनोसै नोंथांमोनजों जाला ओमफ्राय जानाया एसेनोसै जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय